नै बाजै लाबो नै जौ संदों नै जौ बैसागोनि एम्फौजों जुमाय गिसिजों खम जानो गोथाव जासिगोन बे बैसागुआव। नै गाइस लोगोफोर नै बानायसा जोंना गुवाहाटि सारियालि दामबाय नै लागाव। हेलो एभ्रिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउबआव बयखौबो बराय हरबाय। गाइस लोगोफोर जोंहा नै बैसागोनि जुमाय गिसि संलायबाय आरोना गाइस लोगोफोर नै संगासिनो दं दा एर'नायखौबो देखायगोन र' गाइस लोगोफोर। नै आइया लांथिथिनो संगासिनो दं आरो गोदौथ'वाखै नामा देखायनां र' एसे। आयौ जाबायानो माथो मोनबायानो गाइस लोगोफोर गोदौखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा देखायलाबायनोसै बिदिनो जुमाय एर'नाय एमाव फुनलाबायनायखौ देखायलाबायनोसै आरो आं गाइस लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो ना गाइस लोगोफोर। दाख्लै बुंदोंमोन ना दाख्लै सिगाङाव आङो जुमाय सोनायखौ देखायदोंमोन आरो बेयाव गाबोन समफोरहालागै संबावगोन होननाया नै दिनै संलायबाय आरो गाइस लोगोफोर। देखायनोसै भिडिअखौ खालामबाय थानोसैलाय आरो गाइस लोगोफोर। नै जौखौ एरनबाय थौनिफ्राय नै आं भिडिअखौ खालामस्लाबनो हायासैलाय आरो ना थौनिफ्राय एरननायखौ माने आं दुगैदोंमोन ओमफ्राय मोसौ लायदोंमोन बेयावनो आइया एरनबाय थाबाय ओमफ्राय दा भिडिअ खालामनाय जायासै आरो आं एरननायखौ मोनस्लाबासै आरो खालामनोथ' खालामगौमोन आं थाबा। ओमफ्राय दा एमाव फुनग्रा फुनाखैथाय फुनथ'वाखै बायदि मोनदां एसे गुसु जानो होग्रोदों दां। गाइस लोगोफोर जोंना आइया नै ना सायगासिनो दङ जौ एरनखांनानै। एमाव फुनखांना फुनखाङाखै? फुनाखै एमावखौ। नै गाइस लोगोफोर नाया फिसा फिसानो नै बालाबाथिया ना फिथिख्रि फिसा फिसा ओमफ्राय खांख्राइ नाथुर एसे बाथोन थुफ्लेलाबायनानै ओंखाम जानांसिगोन बेजोंनो उफाय गैला। आरो गाइस लोगोफोर आइया दहाय ना गुरनो थांनायाव माने नाखौ गुरबाय ओमफ्राय साम'खौ खनना लाबोफाबाय आरो नै 2.5 केजिसो जागोनदां। बे साम' संनाय जानाय लोंनायखौ देखायनो हागोन ना हायाथाय गाइस लोगोफोर साम' संखालि नायनोसै मा जायो। थेवब्लाबो आं साम' जानायखौ एसे देखायनो नाजागोन आरो ना गाइस लोगोफोर। नै जोंना आजाया मा खालामबाय थादों? थोद हामा बैसागोआव अखा लेंहरनांगौ एम्बु सुथ्रना एम्बु थेरा एम्बु सुथ्रसो माथो। फुथारबाय नामा नोंलाय? बोरै बुथारनाय देलाय खिन्थालाय। जा गोसा हामालै खुलुम आंखौ निमाहा होन। नै बाजै लाबो नै जौ संदों नै जौ बैसागोनि नै बा जौआ नै एमाव फुनबाय ना फुनथ'वाखै? गुसु खालामदों। खै केजि? 10 केजि लोंनांगौलै आरो संबावगोन। माइब्रानि सङा? माइब्रानि संगोन ना माइब्रानिखौ माला संगोन? हा ए बे माथानि ओमफ्राय आयंआलाय ओरै मा खालामदोंलै? गुदुंजों खिन्थाहरनो आं ओइ सेरेब सावगासिनो दं। बाबा माहाजोन जासिगोनलै मालाय आयंआ सेरेब फानै फानै। ओइ सेरेबा गाइस लोगोफोर नै बानायसो लाहानाव फैलायबाय आरोना आङो। नै बानायसोआ जोंना माबा बैसागुनि रिहार्सेल होगासिनो दङ मेथाइ दामनाय बायदिसिना मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक दामनाय सोलोंगासिनो दं बानायसोआ जोंना सिफुंजों। मानसियाबो लांथिथिसो दे एसे मोजां दाम एसे खालामथारनां खिन्थानां। गुवाहाटि सारियालि दामलाय गुवाहाटि सारियालि ससेल' दे देखायनां। नै गाइस लोगोफोर नै बानायसोआ जोंना गुवाहाटि सारियालि दामबाय नै लागाव। बानायसोखौ जोंना गामिनि रायजो राजाफ्रा बोरायफ्रा हांख्रायनानै लांलायबावोसो गावसोरजों माने मोसानायाव। गामि गामि मागियो नालायथो बोराय बुरिफ्राबो ओमफ्राय लाइमोनफ्राबो मागियो आरो माजों मोसानाय जागोन लाइमोनफ्रा बुंनो हाथ'आ र'। जाहांदों। गाइस लोगोफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामनानै खिन्थाहर सिफुं सुनाया मोजां जागोन ना जायाखै आरो ना गाइस लोगोफोर। गुवाहाटि सारियालि दामगासिनो दं नै बानायसोआ जोंना। जाबायब्रा जाबाय आरो लोगोसे जोंहा ओरैजा सानजा आफा बोराइ बाथौ दं। दा आङो गाइस लोगोफोर मोनाब्लि ओरैनो दासो सान हाबखादों नालायथो खोमसिरिम बेरायलाबायदों आरो आं गाइस लोगोफोर न' खाथि खालायाव। ओमफ्राय दामबावबायसो ससे बानायसोआ।
गाइस लोगोफोर नै बानायसैला ना मालाय एम्फौ लाबावदोंसो नै एम्फौ लादों नै मोननो जासिगोनानो मोनबायानो खोमा मोनबाय नामालाय मोनबायानो नो गाइस लोगोफोर एम्फौआ लानांगौ बेफोरबायदि एम्फौ आरो अमा दाउ बोरमा लाबासो बर' गामि समायो बर' हारि समायो गाइस लोगोफोर नङा होनबा लागाव एम्फौजों जुमाय गिसिजों खम जानो गोथाव जासिगोन बे बैसागुसिम थायगोन ना थायलाथाय बुंनो हाथ'ला आंबो दा बेखौ एम्फौआबो जै मोनबाथाय साननै सानथामावनो फिथोबनानै जाजानाय जाखायोना थाब जोबो आरो देरग'खांबाथाय मोनबाथाय फाननो मोनबायानो हमना लानांगौ आरो बिदि जायो आरो नै बेयाव गोमोन दोनग्रामोन खोमा गाइस लोगोफोर नै ना बाथोना भाजिया मोनबाय नै गाइस लोगोफोर ओंखामजों बिराद बरिया जासिगोन जानो गुदुं गुदुंनो ओंखामाबो गुदुं ना भाजि बाथोनाबो गुदुं नाथुरखौ मानै जानां र' खोबनाय जासिगोन थारमाने गाइस लोगोफोर ओंख्रिया बेल' दै दिनै गाइस लोगोफोर जोंहाना ओंख्रि गैया आरो ना बाथोनानोसै भाजि बाथोनबो होनबाय भाजि होनबाय दा डाबल गुदुंथार बिराद गोथाव गाइस लोगोफोर दानि बावै आं गामिखै दसे बेरायहैदोंमोन ना बेयावनो आइया एमावखौ फुनना दोनलायबाय बे एमाव फुननायखौ भिडिअ खालामनो मोनासैलाय आरो एवनायखौ खालामनो मोनासैलाय जिखुनु जाया जुमाय संनायखौ देखायनो हाबाय आरो गाइस लोगोफोर ना माथो खालामबावनो दा ओंखाम जानायखौ भिडिअ खालामला आङो बेदरफोर थाबासो एसे मोजां जायो सानफ्राव मोजांसिन जायो भिडिअ ओंखाम जानाय भिडिअ खालामबा मोजांसिन जायो आरो सानफोरना दा खालामथ'ला आरो आङो दा भिडिअआबो एसे जासाबबाय खोमा 6 मिनिट 7 मिनिटसो जासिगोन जिखुनु जाया आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथिसारबावदो इउटुब चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालामो हाजासे सेयार खालामो हाजासे लाइक कमेन्ट बांसिन साबस्क्राइब सेयारल' खालामना होबाय था नोंथांमोना गोजौआव दावखो होबानो जाबाय आंखौ एसे अननानै दायो गाइस लोगोफोर थाब थाबनो 5K साबस्क्राइबफोर खालामलाबायना होदो गाइस लोगोफोर दाथ' 2K साबस्क्राइब बारखाबायानोसै बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय